खुलुमबाय जतन फुंकाहाम ताई हास्तेनि जत लोगरकनो आनि बखाक्तै फाइनाय 17 तारिख याखा बखाना जों जतन साइमानो दिनै थांनाय 12 तारिख जे जों DTIDCनि जे इलेक्शन लाइथां माने आबो जों खाना दिनै काउंटिं wngnai जतन जायजा SDM जंजा आरो जे क्लाइमा जागा जों खालायनाय ठीक आबो का हाइखानो चिनि जिरानिया वीरेंद्रनगर स्कूलो चिनि काइनी सेंटर याखा चिनि काइनी जे कन्स्टिट्यूएंसी चिनि 15 ताई 16 अकनै कन्स्टिट्यूएंसी चिनि जिरानिया ताई मानदै पुलिनपुरनि अ जागा जों wngnai बखा थाङै दङ सो आबो नां कोइनि फास्टनि जत लोगरकनो जों कप्लायङै दङ जों वरानानि मुंसा करे जों थांनायनि स्लाय 2021 नि स्लाय तेबो गोबां सीट बायखौ जों तेबिसे जों DTIDC जों हापां खावै दङ आबो कोन ताइसुनि सन्देह करै सो आं जत लोगरकनो कोइनाय सिनि नाहारमंखा जों बाहायके सिनि जत तिप्रासा थानसा दङै सिनि मानथाइनो जों माननाय सिनि जेता सिनि डिमान्ड बुबाग्रानि जे इमां आबनो जों बाहायके मुख थांख्लायनाय सो आबो आं कोइनाय जों ओ जागाबो जों एडिसि हापां खामानि यागलबो जों सिनि जे जबा आबो कन्टिन्यू दंनाय आबन बागै जों जेहेतु एडिसि एरिया मानाव जों जत तिप्रासा एरिया से केबो हयतो सिनि आइडियोलॉजी गदा जाफन मोन फियाबा बरफ तिप्रासा ने आं बरनो खाखायो बरबो साजा बुजिनाय सो आबनो जों खाना पाइमानि यागलो जों जतनो जानि जा एलाकाओ शांतिपूर्ण भावे पीसफुली भावे जों जाते कोनो वायलेंस क्रिति खालायनाय जों तिप्रा मथा जों वायलेंस हामजागिया जों डिसिप्लिन जों दङै जों सामं खालायनायनि बागै जों बुबाग्रा सब समय सोनो फोरोंगो सो आंबो कोइनाय नरफ्रा एज ए कैंडिडेट हिसाबै नरफ्रा आं कोइनाय सिनि मानदाय नगर पुलिनपुरनि जत खाका हाम ताकुते बुकजन आं कोइनाय खोनानि सालो जों कप्लाय माने यागलबो जों पीसफुली भावे जों जतनो दंनानि बागै जों आं जत लोगरना कोइनानि मुचुंगो আমি বাংলা দিয়ে একটু বলবো